এবং যত गुड फेथ सिटिजेनशिप सानि आपिल जों तिनि नखासिनि बुखब थांनाय सातदों मानसिनि सुबा सुंनाय होनो गोबां ताका कपावनि तंजमानि बंनि हा जेटा जों खोनाका कुसुम कुसुम बर 7-8 जेनेरेशन अर्थात आदि राजानि आमालनि सिमिनो अर बर तंग तंगनि अ जागा बराबा बिसा बिसिनि गेप फ्राय खायो होग्र खायसाव आबा खेबा फियाबा अ गामिनि बरनो मुथुइसे आबा हेका ताबुक जे अमरपुर नगर पंचायत जागा बर एरेंजमेंट फायो ताबार कायसा प्रोजेक्ट खाना दंखा डाम्पिं जेटा आरो कस कुसुमनि कायसा आबनो गखना बागै गाम खिरनानि बागै गासिनि बर रक जेखान तंमा जागाव मा जेखाय तंमानि आबनो टीएस जों ताबु किनरब जों त्रिपुरा लय इंडिजिनियस पीपल लयर एसोसिएशन खुंनि खराबुरि फेका ताइ जों बरनो सुबाना बागै जों किसान मिसा रेखा ता पर्सनल नि जों अर एजेम मेमालायका जे बरम गोनां एजेम बिजे सिंहा बाय ताइ जों बरनो साबो साका जे अ जागानो याकाबि सरकार फैटेनि सिक साका आपुर फ्लाइटा बे बर पार्सन आव लेटा बलका ताबो बिसिंग अरब पासा पजिसिनर बर सिसु कालचार नायसने तिनि बरनि आदं अकरार अर गथ फाइजात बर बसुंनाय बाक्सन बर अर अक फ्लाइका विक्रम जय बाबु विक्रम जयरि आंनि गै गाबन खाजन ताथु बुखुर ताबुक जों तो स्राइस्राइ जों साका सिनि जे लीगल एथिक्स तम से आव मुताबिक सिनर बायने माने अब जीरो अर्थात कोनो आइन बेरो लियाथिक अमसनो एकदम हगै हुयै अमा हेके कोनो लीगल इशू बक नोटिस जाबो से अमा प्रश्न खाया एसडीएम न कोनो नोटिस खाया कोनो किछु प्रकट टम करै मुंसाबा प्रोबरि माले फनु मालिया बर पुंगो मालिया आबनि बागै न तावाना दि नरक जों पाल थानसाखौ जागानो जेखापना सिनि बरनि जागा अ जागानो जों आरावा खलाइदिया गाव गामिनि बर आंखयनाय नर बोसां साल थानसा खायै अपना जेखापना नरं गामि जतनि खदिंनाय जों आरो खाइरिया आरो कायसा पलुसन नङै मानाम सोरांथा गाय सोर बेराम बेमु गोनां बैनाय गाबोन बागै नर आपनो गामि बरक नरक चेतना फायै सिभिल राइट्स ताम जे बररनि बथ नागरिकनि अधिकार दं आबन्ति सभा खायमाथनाय जों लिगेलिटी बो जों यांति खायथनाय ते पासापासि जरा विभिन्न अर्गानाइजेशन विभिन्न जरा गुड फेथ गुड हार्ट बररन कयो नरक बरम सुबाना बागै जतन फागि बन सासे हुनता वासता तनि मसिन दफने प्रॉब्लम बिनि प्रॉब्लम सिन जतन दफनि प्रासता फन प्रॉब्लम मानसा आसना हामबाय आंनि कबथा कातै नेक्स्ट साइड दिनै जों ब्रु सोसियो कालचार अर्गानाइजेशन ब्रु सुंनायम थ ब्रु तुद्रितिनि थ चिनि हुग्रा राय दङ आरपरे यंब्रु एसोसिएशन चापटा संगठननि तरफ থেকে जों तिनि जो एसडीएम अमरपुन्तिया जों डेपुटेसन लेखाया चिनि ब मकाराय पाराव जे अब डाम्पिं स्टेशन खेमानि हि जे सरकार रायमो आबनो आरो खियामानि उन्न जागा खिनि उथुं हि जों सरकार एसडीएम जों अनुरोध खेया इनके बिनि खूब माइकाय ते मनो जे 2000 बाय खूब फेमो बिनि नो फेमो आबनो अति 70 गुनो क्षतिपूरण रे मानि साहा गत्रेब क्या अनुरोध क्या जों आरो नेहा जे 105 कानि खास जागा दङ आबनो जारा भूमिहीन हा जागा कइरनो आरो जे मकाराय पाराय दङ समबन्धन के बावरि नांथुं सरकार आबो आरो जों आपिल खेया गत्रे क्या जों आपिल खेया जे बचिनि ब्रु शरणार्थीरनो जे एतदिन माने दिले पुनर्बासन मा आबनो इमिडिएट सामु तामा हे जों एसडीएम थे जों डेपुटेसन खेया इनके बो डेपुटेसन जो सक्सेसफुल के जों जतो चिनि सारा त्रिपुरा जतो अर्गानाइजेशन जों खाबो दङ फायदि जों जतो थाहा के बचिनि मुखुन न जों नांथुले देनालाय आसि दको